दाउदैखौ लुदेरनि मा कालार लायो मा बावा नै वाव क्या बात है अरे भाई मा ओंखारखो नै लोगोफोर बेखौ जाजामारोना जाजामारा खोन्था हरबानो जाबाय आं बेखौ जानायनोसै लोगोफोर आं दिनै मजा बिनिफ्राय दाउदै बिनिफ्राय जेलि आरो ओरैथिं दंबावो फिसा फिसा जेलि दंबावो आरो मोनथाम बिनिफ्राय आं दिनै बे मोनब्रैखौ टेस्ट खालामगोन लोगोफोर एक्सपेरिमेन्ट खालामनानै देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बिराद इन्टारेस्ट जागोन बिनिफ्राय खायसे गोजौ थाखोनि एडुकेसन लानायफोर बिथांमोनहा बिराद जावहरदों आंखौ साफा सानैया आरोना बिनिफ्राय आंखौहाय माने दाउदैखौबो एक्सपेरिमेन्ट खालामनो थिनदों नालाय दा आं खालामसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो गोबाव खालामब्ला ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना थौदो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै सिगाङावहाय आङो नैबे जेलिखौहाय टेस्ट खालामनानै देखायनोसै सिगाङावहाय खनसे खालामखांबाय आरो बिनिफ्राय बिनि उनावहाय जेलि फिसा फिसा मोनथाम दङना बेखौ खालामसै आङो दा सिङावहाय खुरैखौ होखाबाय माने लेथ्रा जाया जेरावबो नांनानै बिनि थाखाय दा आं बेखौ स्टिकआवहाय होबाय बिनिफ्राय आं बेखौ जिरनोसै स्केप खालामनो नाङा लोगोफोर बिनि उनाव मेरला एक्सपेरिमेन्ट दंबावो मोनथामानो दंबावो दा नैबे बुस्थुआ बे लाथा लाथा दै ओमफ्राय नै आं लखबबाय दा सेबनोसैलाय टम एन्ड जेरि गोनांलायोमोनलै बियो आं दा सेबनोसै दै लोगोफोर सोरबा कपि खालामनाय होनदों कपि खालामनाय नङा लोगोफोर माने मेरला भिडिअ खालामनाय दङ आं नायनो मोना नामा लोगोफोर कपि खालामो मायो होननानै ओंखायनो आंबो कपि खालामनाय होनना बुंला बेखौ आंबो नायनो लुबैनानैसो खालामदों लोगोफोर मानो होनब्ला बयबो खालामनानै नायनो मोनो बिदि कपि खालामनायनि खोथा नङा दा आं नै सेबखांजोब्बाय आरो दिनै थाब जादों बिनिफ्राय नै बेखौहाय मा होनदों लोगोफोर सोरबा जेलिटिन होनदों बेनिफ्राय सोरबा प्लास्टिक होनदों नोंथांमोनहा मा सानो कमेन्ट खालामहरबानो जाबाय बेनिफ्राय बेखौ जाजागोन ना जाजाया सोरबाथ' नुनानैनो मुगैगोन बिदि नुयोब्लाथाय जानो हानाय नङा आरोखि ना बेवहाय बिदि दं होनना मिन्थिया दा बेखौ जायोब्ला बेखौ जाफाजोबनाय जायो आरो बिनिफ्राय लोगोफोर बे बुस्थुआ जाजागोन ना जाजाया आं र' बोखानानै आंबो बोखानानै जानाय नायनि आं बेखौ जानायनोसै आं बेखौ जाया लोगोफोर मानो होनब्ला आं बेबायदि बुस्थुखौ जाखाया बे जेलिखौ जाखाया दा नेक्स्टआवहाय मा होनामोनलाय आं लोगोफोर जेलि फिसा फिसाखौ ना एबार लोगोफोर फिसा जेलि मोनसेयाव थाइसे आरो कालारखौ आलदा लाखादों आं एबार बेनि टेस्ट मोनथामखौबो ज' होनोसै बे लाव ना गथा मिथिला बेबो माबासो आथा एटेकखौ मोनसे लखबबाय एबार गोथां कालार बेखौबो लखबनोसै बेखौ मोनोना मोना उन्दैफ्रा बेखौबो जायो जानाया सोरना फिसाजोफ्रा जायो खोन्थाहरबानो जाबाय बेखौबो दोनथ'बाय आरो नै गोजा कालारनि दंबावो मोनथाम होनोसै आङो आलदा कालार लाबोखादों नोंथांमोनहाबो न'आव टेस्ट खालामनो हायो मालाय टेस्ट खालामनायखौ जेबो बुंनो नाङा दा आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों आरो देखायनो नागिरदों दा नै बे मोनथामखौ लाबाय सिङावहाय दहायनि माबाया दंखायो दे मेंग'आ नै दा बेखौ सेबनोसै आं मोनथामखौ दे नायबाय थाबानो जाबाय आच्छा बेवहाय एबार दंना दङा गैयालाय सेबबाय एसे खेंख्रा जादोंलै दंना गैया नोंथांमोननिबा चेक खालामसै गैया नै बेवहाय जेबो माबा गैया लोगोफोर एबार थारावहाय मजाखौ खालामसै आं माजा मजासो होनलायलांबाय
बेखौ बाहायजोबनो हायालै बुरजाथारमोन बियो माखासेल' दोनबाय दाख्लि बिमामोन पिकनिक जानायाव आग्लायनायमोन बेखौ बारा बुरजा होला एसेल' होनसै गासिखौबो होयोबा बुंजोबगोन ना होबाय नै मजाखौ बारा बुरजा होला बेनो जाहैबाय एबार बेखौ सेबनोसै बेखौलाय दंना गैया बेथ' बिदैसो लाव लाव बुस्थुआवहाय थायालै बेवहाय गैमारा दां बेयावबो गैया लोगोफोर बेयावबो लोगोफोर बेनिफ्राय आङो दा दावदैखौ टेस्ट खालामसै नैबे सालान बल्टि बेनिफ्राय नैबे फिसासिना लकेल जानो हागौ बेखौहाय टेस्ट खालामसै बेनिफ्राय बिदि बिज्ला ओंखारगोन ना ओंखारा गिबियाव आङो नैबेखौहाय देफायना लागोनसै र' ओमफ्राय देफायखांबाय बेखौ बेवहाय लखबना लागोरनि र' बास बेनिफ्राय बेखौहाय आं एरलागोरसै दे लोगोफोर एरलानानै ज' खालामसै माने एवनायाव जेरै एरलायो बिदि लकेल दावदै मोजां एरखाबायलां खुरै आलदा लाबाय दहायना नै दंखायो नैबे गोथां नुखादों बेनिफ्राय दा लखबनांगौआसो जानोसै दा प्लास्टिकआवनो होनांसिगोन उफाय गैला सिथ्रियाबो बेयावनो दंखायो दावदै एक्सपेरिमेन्ट आयै दहायनि नै बिज्लि बहाय होबावनांगौ जाखो आं मोदोम फुगारग्रासोमोन दावदै एक्सपेरिमेन्ट दैसे लस खालामबाय होमबा लुबाय आङो रायजोफोर र' आं बेवहाय आजावफिननो हागोनदां बे थाथोंसै नैबे र' आस्थे सिखौ मोजां सुफिनाबा जाला गबायसो एसे गबाय नै गजोबबाय थेवबाबो नै बेयाव खालामसै जाखोना जादियालै सेबबाय सियाथ' मोदोम फुखांनायसोलै नङाबा एवजाजागौमोन मोदोम फुगोन दा सेबबाय आं नै दावदै एक्सपेरिमेन्ट लाइक खालाम लोगोफोर रावबो बिदि एक्सपेरिमेन्ट भिडिअ लाबोआखै कपि खालामनाय नङा दे बियो माने गोबां भिडिअ इउटुबारफोर माबाफ्रा गुबुन हिन्दी इंलिसफोरनिया बिदि भिडिअ खालामो दा बेखौनो कपि खालामो होनो दा जों बर' मानसिया खालामनो मोना नामा नोंथांमोननि थाखायबा दा आं नै बोलानोसै नै बाहाबोरो गैया ओरैनो फेंफोना एसेल' नै बिज्लाया एसेल' बेल' होमबा नायदो लोगोफोर दा अबेहाय बांसिन दहायनि प्लास्टिक बायदिया जेलियाव बांसिन नैबावहाय नैबे टम एन्ड जेरि दंलायलायो बेनानो बांसिनमोन आरो बिज्लाया बहाय थांखोथाय र' आं देखायफिननि र' बेखौ साइडआव दोनसै नै दावदैयाव माथो बिदियानो गैया नै फिसासो लोगोफोर खालामै जोब्बाय मोनब्रैखौबो खालामखांबाय एक्सपेरिमेन्ट दा आं नैबे माबायावहाय जेलियावहाय दावदैखौ लुदेरनि मा कालार लायो मा नै वाव क्या बात है वाव इसको मिला नहीं सकता है क्या बेखौ ओरै मिलायनोसै मा दङ बेवहाय खोन्थाहरबानो जाबाय लागाव बे जाहैबाय जेलिजों दावदैजों मिक्स लोगोफोर दाथ' एक्सपेरिमेन्टआ जोब्बाय बिनिफ्राय आं बेखौ गारहरनानै लागोरनोसै येल्लो बाक्रु बिनिफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मा सानखो नोंथांमोनहा कमेन्ट खालामहरबानो जाबाय गावबागाव गोसो बायदि दा आं भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै जुदि नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दासिमबो अननानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआवहाय आङो आलदा गोदान टपिक लाना फैगोनलाय आरो दा दे लोगोफोर दा थेंक इउ फर वाचिं बाय